उदालगुरिनि हिरिम्बा बाथौ थानसालियाव मेट्रिक आरो ओइचएस आनजादाव उथ्रिसार जानो हानाय सा 180 फरायसा आरो फरायसुलिफोरखौ बरायदों। थांनाय सानखालि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय सिखना बियाब बाथौ गौथुमनि बानजायनायाव हिरिम्बा बाथौ थानसालियाव 2025 मायथाइयाव मेट्रिक आरो ओइचएस आनजादाव उथ्रिसार जानाय फरायसा फरायसुलिफोरखौ बरायो। बे हाबाफारियावनो उदालगुरि जिल्ला बाथौ गौथुमनि बोसोनगिरि दैथुन सोरगियारिया फरायसा आरो फरायसुलिफोरखौ बाथौ धोरोमनि बोसोन बिबुंथिजों फरायसाफोरखौ बोसोन होयो आरो मान बावो, फरायसाफोरखौ गोजौ सोलोंथाइ लानायाव थुलुंगाखां होयो। बे बरायनाय हाबाफारियाव बाथौ गौथुमनि बिबानगिरि बिथांमोना मोन 27 गामि समाजनिफ्राय मेट्रिक आरो ओइचएस आनजादाव सेथि, नैथि आरो थामथि मासियाव उथ्रिसार जानाय सा 180 फरायसाफोरखौ बियाबनि थानसालियाव बरायनानै मान बावो। बरायनाय हाबाफारिनि गेजेरजोंनो बाथौ धोरोमखौ लानानै जर'खा गेवलां मेलजों लोगोसे उन्दै बैसोआव जुलि जानाय, लाइमोनफोरा उन्दै बैसोआव जौ जुवाजों गफबना थानाय, ड्राग्स बाहायनाय आरो समाजारि बेरेखा हाबा मावनाय बायदि बायदि गाज्रि हुदा हाबानि सायाव फरायसाफोरखौ सांग्रांथि होयो।